बावैसो बे पर्बतजरायाव आदानिनो हा फानबाय होननानै बानसावगासिनो दङ। जेला बिथांमोननि सरकार दङमोन रामदेबनो बिथांमोना 4000 हा होदोंमोन। दिनै रामदेबा मा खालामदों? मोसौ गलि बानायनानै हाखौ आवग्रिनानै दोनदों, जेबो मोनाखै। बेवहाय इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगोनो 8,000निफ्राय 10,000 मानसिया खामानि मावनानै मोनजागोन। आरो जोंखौ बुंदों जे गावनि बिदा फंबायखौनो अनाखै, हा सेनानै फानदों मादों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे बर' फिसाफोरनि सोरबा सासेनि बिगासेखौथ' बाद हो, 1 कुवा हाखौबो ओरै ओरै खालामनो हानायनि जोंनियाव बिख्लो गैया रायजोफोर। जोङो हारिनि थाखाय हारिखौ सिबिनो फैनाय मानसिसो। बेवहाय रावबो सासेबो मानसिनि 1 बिगा हाखौबो बेयाव सेनाय जायाखै। सरकारि हाखौ लानानै खेबथाम खेबब्रै मेपखौ सोलायनानैसो बे प्रप'जेलखौ बानायदों। आरो दिनै बिथांमोनखौ थुनज्लायदों। सोरबा पेट्रल सावना थैनो नागिरनाय माबानाय बिथांमोनखौ थुनज्लायहैदों। गावनिनो आबाद मावनानै जाग्रा, मावै दाङै जाग्रा बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोनखौ जोङो अनो। बिथांमोननि थाखाय जों जेबो खालामनो नागिराखै। पुलिस मिलिटारि बाहायनो नागिराखै। बिथांमोना माने दिनै बुंदों जे बायदिसिना खालामदों होनना। जों 1 फोथासेबो जेबो खालामाखै आरो जों खालामनाय नङा। हारिनि सायाव जोंनि राजखान्थिया बिन्दोसेबो हारिनिख्रुइ गोजौआव नङा। राजखान्थिया अरायसम गाहायाव, हारिया अरायसम गोजौआव जोंनि थाखाय। ओंखायनो जोङो रावखौबो थगायनो थाखाय फैयाखै रायजो राजा नोंथांमोन। दा नंखायनो आं खावलायदों जे फैबाय थानाय समाव राजखान्थिखौ जों मोजां लामाथिं लांनांगोन। दिनै बड'फानि मुसुखा गायसननो हाबाय दिल्लीयाव। 17 बोसोराव बिथांमोना मानो सानाखैमोन? दिनै जोंहा MP मोनबाय जयन्त बसुमतारी, रोंगोरा नार्जारी। दिल्लीयाव जोङो बड'फानि मुङाव लामा गायसननो हाबाय, बिथांमोना बेखौबो साननो हायाखैमोन। दिनै बड'लेण्डआव डुरान्ड काप फुटबल जादों, इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल जादों, इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि थुनलाइनि माखासे जोंहा जथुम्माफोर जादों क'क्राझाराव। दिनै क'क्राझारनि थासारिया सोलायलांबाय। बेखौ दिनै बिथांमोना एसे खोमानो नागिरदों। देग्लाय बोसोराव इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टआव अकल क'क्राझाराव मोनसेल' जिल्लायावनो 117 कौटिनि जोङो आसनि लानाय जादों। आंनियाव दङ बे आसनिफ्रा। साननैसो उनाव बेखौ बेखेवनाय जागोन।